যতন ফুং কাহাম এই ফেসবুক লাইভ ফাইমানি নরক বাই কিরিংনানি বাগৈ এই চিনি প্রেজেন্ট সিচুয়েশন তামং দং বসকাং जों तामं ना बो चिकसे सालायनायनि बागै नर जतन साइमानो चिनि हाबु बाग्रा चिनि माया गोनां खाचुकसा चिनि हा दफानि बागै सागनि दफानि बागै चिनि बो हांगा साइटन बाय बादगत अंखा तामनि बागै के चिनि दफाना मथानानि बागै नों हाय चिनि तिप्रासा माजाया मा नोंया बोथाजाव बिचार मायां थों निनि अ हावा पावर मायां माने जत यांनि यंगनान बागै चिनि बु बाग्रा पाइथागो बिनि लांमानो बो याकारै बो हांगार स्टाइदि थांना नाय दंहा बुद्धिले सन्दुखा आबागै अ हांगार स्टाइल जों जत चिनि सागनि बागै वानसु याबै चिनि फाइनाल फ्यूचरनि बागै वानसु गै नर जत तिप्रा मथा हियाबै सीपीएम हियाबै बीजेपी हियाबै कांग्रेस हियाबै जत न अ हांगार स्टाइल जत फाइमा जानो बागै आं नर न जत न कबक जाव नर वानसु केब केब वानसु गो केब केब सानाय मले तिप्रा मथानि पार्टीनि से तेबा ता थांबायदि हेके ता वानसु दि जदि अ म हांगार स्टाइलनि बिसिंदि ख्लाय जिन दफना मन थांमा खांजाय आरो तिप्रा मथानि सुरुप काहामिया सीपीएमनि काहामिया बीजेपीनि काहामिया म चिनि तिप्रा साने कपाल अ हामियानि बिदमानि यकमानि जीवन सुदि आबागै सीपीएमनि यंनिबो सीपीएमनि कपाल हामियाबो यकसिनाय बीजेपी रनि कपथिया तिप्रासां फार खायनाय बरम कपाल हामियानि कपाल काहाम फायसिनाय ते तिप्रा मथानि जक पार्टीनि जत बसाबतिनो दिनि कपाल हामियानि मुक्त मानसिनाय आबागै अ हांगार स्टाइल जतन फायबायदि तामनि बागै हिनरक वान सुंनायदि जों आसक बसर 70 बसर जों हागा किसा मुभमेन्ट खालायो जों थंजागो जों मुभमेन्ट खालायो कयबार मुभमेन्ट खायनाय आबागै आनटिल जों मुभमेन्ट खायसिनाय बायथानि जबा खायसिनाय आबागै अ जबा हंगे जों जास्ट सिम्पल बागै या पार्मानेन्ट माने चिनि बायथाकनि जे सल्युशन दं माने चिनि हा चिनि अधिकार जों मा बागै अ जबा बायथानि जबासै आबागै अ जबा जतन फाइमान जानांथों आरो स्पेशली गौगं बातिराव दाबो जों खोनाबो कमा कैसा बुरी लीडर हैं बक जों और खानाखा बुबागार बगे हामिया साका आं क्वेश्चन खालाया अ चिनि खरकसा लीडर बुरी न बायनो बा सानामु जोंगो नों मो काय खरकसा आगि सालसा दफान बगे जिरि फैनाय बरकसे नों आरो थाङो होने नों आसक ताबा थेंदि नों आरो शान्ति मांगलाक बोले आबागै फायदि नों बो अचबा फायदि बायनो बा आं हामजागो फायदि अचबा नोंबो साइमन नों नि बुखा ताकफोर दंखो नों बुखुदि सापना नि बुखाबो दंगो जातिनि बागै आबागै नों फायनाय आं खाख्लाय नों फायथों बाय नों फायदि न ना हामजागो नों लामसगो बाय फायदि नों जेरा दंफना फायै अचबा मानजु फायदि हेगे जे जिनि तिप्रासा थानसानि खरां हे जों मो थांजाकनाय आबागै जारा जेकोनो पार्टी खाय दंफना पार्टी हियावै आदिनो जों जतन फायलायै हांगार स्टाइल जों जत मानजानांथों तामनि बाय कासावान सुगदे म आं साक आंनि जातिनो मोथांसिनाय हेने जों जत खरजा वानसु खांखांखाय जों थानसा जाव फायनाय थानसानि बिसिंथिं हांगेता मोनाय जों दिनि फानासो गरागनाय आखो जों बादगत मानसिनाय भाइगा जों मायाङै दं अब बुबागारा सागा दफानो मोथानबाय कोन सल्युशन ते खरजा दिनि तिप्रासा थाङै दिनि दिले थां साइड दंखा तार दि बरक न नै ए आमते ता सालायदि ताखु आनि जत सिनियर लिडार न सार सना मेडाम सना जिनि एमएलए न मिनिस्टार न सानामु जों नर आंथे थाङै दिल्ली रो थाङै थाङ नर सामानि नर जाया आबगै नर न आं रिक्वेस्ट खायो नर जे बुल खायमानि खायगा हायबन अ हांगार स्टाइल नर फायै नर मानजु फायनाय आं खाख्लायो नर न बुखावति प्रसानि हामजा बुं दङ नर न बुखावति प्रसानि मोथांनानि बागै नर बुखाव दङ आबगै नर आजा खायमिया हिंगा आजा कक खायमिया बा अर फायै जों लगे वै बुबागान लगे दि आसनो न कबगो हायसे आर जतन दिनै जत जाति दफानि बागै मोथाना बागै जतन फायै मानजुना बागै न ते जों बोथारजा बिचारमाया तसजा बिचारमाया अहाबा जों पाताबरि मेया लेट बने दिनै हामर जों अधिक करिखा अब जों जतनि मुक्त खायन बागै अ लामा हिमै जों 28 तारिख बुबाग्रानि हांगा स्टाइल दिनै जों जत मानजुलायनाय तामनि बागै दिनै बुबाग्रा दिनै हानि बुबाग्रा बिनि सागना वानसुया बै दिनै जत 19 दफा जातिनि बागै वानसुका ताम आनि लांमा जय थांफनो आनि दफा मोथांजाखिदों तामनि बागै तेगायसा वानसुनायदि बिनि ताम दं मुंसासो गरै किन्तु आं म लास्ट कैसे कक सारे मुसुनाय जुदि नरक साइमन 2000 हाते कतरा 2017 जे जागाव आईपीटी रो बरबना कासुका फियाबा बिनि परिणाम सीपीएम रक कबाय मा थांगा अ 2024 दाबो हाते कतरा
지니 하용 하디 가축차 부바가나 마야 그냥 너파리 베게 완추고 있던 거 까부 있던 나이 버티니 하다이 거더라 까수 가만에 한국 사이가 가만에 어번에 레달 리아 어번에 안처 감리아 만에 2024 পরে BJP 어라 바이 कमाई थांग अब 100% ग्यारेंटी आंगरी कोक साउ नाइ ने दिनो नुक नाइ आमु कथांग दं नाइ ओ हायुनि तिप्रासा खाइने जरा तिप्रा द फन हामजाक फन जरा फालै जाने रक बरब प्रमाण नाइ हाइसि ओ तिप्रासा 14 दलख तिप्रासा प्रमाण नाइ दि हाइसि जदि से ओ बर्मन हादाय कतने बिसिंगति ख्लायै जदि से BJP गभर्नमेन्ट केन्द्र गभर्नमेन्ट आं BJP गभर्नमेन्ट सान्या इंडिया गभर्नमेन्ट सानामु जोंगो जे पारे जे सरकार पासुक दंसा जागो যদি চিনি খরাং খানালিয়া মানে তিপ্রাসানি খরাং খানালিয়া মানে তিপ্রাহা স্টেট নি বিজেপি রক বাহি কমাই থাঙ্গা বনর নাইসিম জানি গ্যারেন্টি 100% কমাই মাথানে একদম শেষ সঙ্গি থানায় আছে আবাগৈ নরক যদি পুশ পজিশন নরনে এমএলএ চেয়ার রং মিনিস্টার চেয়ার রং নারগি তনা মুসংকে নর যে তিপ্রাসানি বুডনা না মুসংকে তেইসা বিধানসভা রক ফাইयै গাंके দুই 28 তারিখনি फेब्रुवारी मास 2024 नि हांगार स्टाइ बुबां लगी और फाइखांके नर 100% बसखां नर मन्त्रिया मुख्यमन्त्रि मानान चान्स दंगो आबागै नर और फाइमाजा फाइदि आ मादालिया माने नर बसखांगो सेसं सांसनाय ताहुते बुकसं आबागै आं खाख्लायो नर बुखा जातिनि हामजां थै दंगो आबो जत्त फाइमाजा नांथों आं जत्तना आसे कक साविनो आनि हाम जिनि तिप्रासानि हामजोंमुं जिनि तिप्रासा फेवं थानिवा बुबागाना लगिन आं खाखाइनो नर जत्तनो दिनिनि किसा फेसबुक लाइभ फाइमानि ककनो आं अरनम थागो नन जतन हामबाय दे आई लव यू